Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय। नोंथांमोनहा मिथियाखै जानांगौ दिनै आं मा देखायनो आखायाव लादों। बिदिब्ला नायलांबाय थादो। दायो आं संगासिनो आरोना लोगोफोरनि दालि ओंख्रि संदों। खिन्थु आं देखायनो नागिरनाया बे नङा आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थाबानो नोंथांमोना मिन्थिखासिगोन। खिथाथ'ला आङो। ओमफ्राय आं देलायाखै दे लोगोफोर एकदम सिम्पलि थायो आङो बारा देलायनो गोसो जाया आरोना न'आव थाबा। ओमफ्राय नै बेखौ दालि ओंख्रियाव हरनो थाखाय एसे देनानै हरनोसै आरोना आङो। खोस्लिजोंनो देबाय देनानै हरनोसै ओंख्रिया मोनखासिगोन नालाय। मस्ला हराखै नालाय आं बेखौनो हरसै मोदोमनायनि एसे। देबाय थानो बाबाय आं मस्ला थस्ला जायोना लोगोफोर बिदिनो। मस्ला होआबाबो जायो दालियाव। संख्रिजों सामब्राम गुफुर हरबानो जायो बे। दायो एरबाय आरोना लोगोफोर माबायदि नुखो नायदो। दिनै पुर्निमा आरोना एकदम मिरामिस पुर्निमाखाय दालिजोंनो जानोसै। मोनसिगोन बारा गोबाव गैला लोगोफोर। अरा बिराद मोजां जोंदों नै। माने फांखा दं नालाय नैयाव संग्रायावहाय। सुना होबानो बिराद मोजां जोङो। ओमफ्राय जोंना आइया बाहेरायावहाय आलु हागासिनो बेखौ भाजि एवनो खिथादों आरोना बिमाया। भाजि एवनांगौनो बेखौ। आंबो एसे हाफानानै होनोसै आरोना। आइया एसे बुरजा माने हाखांबायमोन खिन्थु आंबो एसे हाफानोसै आरोना। थाब हानायनि बेखौ भाजा एवनानै जानोसै। दालि ओंख्रि ओमफ्राय आलु भाजा। जोंहा दिनै फुरा मिरामिस आरोना लोगोफोर। बेदर बेला मोनजाया आरोना पुर्निमा नालाय। नोंथांमोनहा मिरामिसबा जानो हागोन ना हाया कमेन्टआव खोन्थाहर। बे आलुआ जोलै दोननायसोमोन आरोना। ओमफ्राय जायगा गैला नालाय गायनोबो ओंखायनो जानोसै आरोना जोंहा लोगोफोर। ओंख्रिबो गैखाया नालाय बेखौनो जानोसै। गायखांबाय गायनायालाय माखासे आलुखौ। ओमफ्राय बिदिनो जायगा गैला आरोना जाखांनांगौ। आं हले मिरामिसबा जानो हाया दे लोगोफोर नोंथांमोना खिथाहर। मिरामिसबा जानो हागोन ना हाया। जों आलु हाबाय थादों आरोना आइजों आंजों। ओमफ्राय बिदिनो साइडआवबो दङ मानसि दङ आमाइ दं आनै दं बाजैबो दं। बिसोरजोंनो रायज्लायगासिनो आरोना आं लोगोफोर। आरो सासे आदाबो दं आरोना। नोंसिनो खिथायासै आङो। दाहाय खिथागोन नाथाय दाहाय नायबानो जाबाय नोंसोरो। नायलांबाय थाबानो नोंथांमोनहा नुखागोन आरोना। आरो आं मा दिन्थिनो नागिरदों नोंथांमोनहा नुगोन आरोना नायलांबाय थाबानो। दायो आइया आलुखौ एसे जावस्रोनो नागिरबाय आरोना माने गाजा बेरनाय दङना। माने जोलैसोमोन नालाय गाजा बेरजोब्बायमोन बे गाजाया एसे खारनायनि जावस्रोबाय आरोना। आलुआबो थोखासिगोन जाखाबायानो। आनैजोंनो रायज्लायदों आरोना आङो आनैजों रायज्लायगासिनो। आलु हाखांबाथाय संहैनोसै आरोना लोगोफोर भाजा एवनोसै।
हाखांबाय आरोना नै आलुखौ बुरजा मोननै जाबाय दायो सुनो लांसै आं लोगोफोर सुनोसै भाजि एवनोसै जोंहा न'आनो जाथ्राहाय लोगोफोर सुबाय आङो दायो मोजां मानजिसै मोजां फुनसै आरोना माने मोजां फुवाबा मैला खारनाय नङाना बे आरो जोलै दोननायसोमोन बिगुरा एसे माबाबायमोन जेनेबा राननाय बायदि जाबायमोन आरोना लोगोफोर ओंखायनो माबाबाय मोजाङै फुबाय आरोना लोगोफोर मोजां सुस्राबाय आरोना लोगोफोर जानाय बायदि मोनबावाखैसो आरोना आङो लोगोफोर माने दै लुबावबाय ओमफ्राय आंनियाव सोमबावनोसै आरोना लोगोफोरनि सोमबावबाय आं एबार जाबाय गुफुर नुलायलायबाय संसै लोगोफोर संसै मोनबाथाय आरो जानोसै दसे थानानै नै आंना होसनहरबायानो मालाबानो बाथोन बानलु इरि सामब्राम गुफुर पियास बिदिनो देनानै लाखाबायमोन आरोना आङो ओमफ्राय दायो हरबाय हालदै होनानै एरफ्लांदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय हालदै होबाथाय खोबो आरोना आङो माने हालदै होनाय लोगो लोगो माने एरबा मोनामो ना मा होनो मानसिफ्रा ओंखायनो खोबो आरोना आङो हालदै होबाथाय खोबनानैसो दसे थानानैसो एरो आरोना आङो दायो एरबाय नै माने जानो लुबैखाबाय आरोना आङो दानो आलु भाजिखौ गोथाव मोनथारो आङो दालि ओंख्रिया आंनि ओंख्रि नङा दे खिन्थु दालि ओंख्रिखौ आंनि ओंख्रि नङा होननानै मिथिखायो दालि ओंख्रि बिराद जाखायो आं दालि ओंख्रि होनबाथाय ओंखामानो हाबखाया उदै बुंखानाय मोनखायो दालि ओंख्रि होनबाथाय आलु भाजिफोरखौलाय गोथाव मोना आरोना नोंथांमोनहा नेनानै दंमोन ना आङो मा दिन्थिनो नागिरदों दायो दिन्थिनोसै आरोना नोंथांमोनहा नायबानो जाबाय दायो दिन्थिनोसै आरोना टेनटेना नै बेनो आरोना बाक्सु जोंहा माने गोबाव सम माने अर्डार खालामनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय दाख्लै सफैदों आरोना ओमफ्राय नै दिनैहाय आदाखौ कालार लागायहोबाय आरोना नै कालार लागायबा मोजां नुयो नालाय माने कालार लागायहोबाय दे जोंहा माहाजोन नङा दे लोगोफोर जोंहा गद्रेज एरि बायनो हाया जोंहा बाक्सु गोदोनि बाक्सुखौनो बायबाय आरोना बे बाक्सुआवनो दोनसै जोंहा बाक्सुफोरानो जायोलै लोगोफोर मालायफ्रा गद्रेज एरि माबा माबि बायबा जोंहा बायनो हाया लोगोफोर जोंहा बाक्सुखौनो बायबाय बा गिदिरनि लोगोफोर बाक्सुआबो गिदिरथार आरोना लोगोफोर साथामसो हाबनानै माने उन्दुजागोन इयाव हरबो थाजागोन साथामसो हाबनानै गिदिरथार आरोना बाक्सुआ गद्रेजफ्रा बिदिनो बायबा बिराद दाम लायोना आरो जोंहा न'आनो गैखाया गद्रेज दोननो जोंहा बाक्सुफ्रानो जायोलै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लागायनायखौ आं ओइ खनायाव लागायनो खिथादों आरोना ओइ खनायाव नाङाखैना बेयाव एसे लागायहर होनलायदों आरोना आङो इ खनायाव नाङाखै नालाय थिं गुफुर माने बोरैबा नुयो आरोना बाक्सुखौ गुफुर माने कालार होबाथाय माने मोजां नुयो बाक्सुआ गिदिरथार आरोना जोंहा बाक्सुआलाय दङ फिसा फिसा खिन्थु गिदिर नङा आरोना बिदिनो दख'ना बायदिसिना एरि दोननो जायगा थोआ जायोना आरो मानसि बुरजानि दोननाय ओंखायनो एसे गिदिरखौनो बायखाबाय आरोना लोगोफोर
नै आलु भाजि एवनाया आलु भाजियाबो मोनबाय लोगोफोर नै जानो लुगैनाय जाखाबाय आरोना लोगोफोर मोनबाय दायो दसे दोननानै खांनोसै नोंथाङा लागायनानै माबायदि मोन्दों खोन्थादों फोरमायदों रोङामोनलै नङाब्रा नङा आं लागायनानै माबायदि मोन्दों इखौसोब्रा माबायदि नांदों लागायनानै मोजां नुहांबाय दा लाना गैथ'बाय दा सिगां फुनथाखै दासो लाना 이팅 마 이디 이팅 초만 이팅 칼라야 이거 너무 뭐야 나 매번 너무 싫어 silahkannya lagunya dari kau silakan sih nah ini ngarang koran teh ngarang koran ini pang di lo naik lo jalo ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जानो टाइम जाबायमोन आरोना 12था जाबायमोन ओंखायनो जोंहा आदाया लागायखाबाय ने हारसिंखाय माने हास्लाब जादोंना आरो ओंखाम जानो टाइम जाबाय ओंखायनो आदाया लागायफाबाय आरोना थाबानायनि बारा बुरजा गैखाला माने नैबे सायाव लागायखांबाथाय नैबे ओरैजाय फारसे नङा नैबेल'सै आरोना सिङावहाय मालाबा लागायनोसै आरोना लोगोफोर सायाव लागायग्रोनोसै कालारा बारा गैयाना मोनसेल' लाबोदों लागायखांबायानो फाइनालि लागायखांबाय आरोना रानबानो रेडि जासिगोन दोननो लोगो ओमफ्राय आदामोनहा कालार एरि लागायखांबायमोन आरोना ओमफ्राय आंहाबो बिदिनो दुगैबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय दसे थानानै आइजों आंजों गामियाव बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर बाजैया माने बाजैमोनहानाव बेसर लांनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहाबो बाजैजों खिथु फैफाबाय बेरायनो होननानै ओमफ्राय दाना बाजैया जोंखौबो लांनो खा होननायखाय जोंहाबो खाबाय आरोना बेसर मैगं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै पुर्निमा नालाय खबर गोरलै ओंखारनानै दं आरोना लोगोफोर ओंखायनो आइया खाबायानो बाजैमोनहाबो बिथिं खागासिनो बारा गैखाला आरोना लोगोफोर बेसरा बिबार बारहांबायमोन मोनानि खाजा आरोना बेयो लोगोफोर दा मोनायाव बेखौनो एवजानोसै आरोना बिदिनो बाजैयाबो खागासिनो ओमफ्राय ओरै आब' सासे दङ बे आब'आबो खागोन आरोना दा दसे थानानै नै मालाय लोगोफोर बारिया गिदिरथार आरोना नैबे बेसर ओइथिं मुला नैबे मटर नैबे गेजेराव माबानाया मटर आरोना ओमफ्राय बेयो आलु आरोना जि गुवार गायखादों ओमफ्राय बैयाव लाफा खन्द'सो दङ आरोना नालाय बिराद मैगं गायनो रोङो लोगोफोर नै मालाय
अखाफोर गोरलैखौ नुहुरनायखाय माने बोर बिदों आरोना आब'आ। मोजांनो बोर बिनानै लाबाय। ओमफ्राय लोगोफोर आंबो खाफानोसै आरोना आइजों आंखौ आइया खानो खिथानायखाय खानोसै आरोना ओमफ्राय आब'आबो खासिगोन। खाखांबाय आरोना लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय दायो थांसै आरोना लोगोफोर खाखांबाय नालाय गासिनाबो जाबायमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बाय बाय।